हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडियोआव लोगोफोर बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरोंना होगोन जे फेसबुकखौ माबोरै डिलीट खालामो जुदि नोंहा मोननै मोनथाम फेसबुक एकाउन्ट दं अब्ला नों माबोरै फेसबुकखौ डिलीट खालामो बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो पुरा क्लियारैनो दिन्थिना होगोन आरो फोरोंना होगोन जे माबोरै फेसबुकखौ डिलीट खालामो बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो पुरा दिन्थिना होगोन ओंखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायनांगौ आरोना भिडियोखौ जोबजासिम नायब्ला नोंथांमोना पुरा क्लियारै मिन्थिगोन आरो नोंथांमोना जुदि स्किप खालामोब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा होननानै आं सानो आरोना ओंखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम फारि फारिनो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन बेनि थाखाय नोंथांमोननो बे गावनि फेसबुकखौ ओपन खालामनांगोन फेसबुकखौ ओपन खालामनानै नोंथांमोना बेहाय नाय गोजौआव आगदाथिंजायनि गोजौआव मोनसे थ्री डट दंना बे सार्च बार अपशन ओमफ्राय बेनो थ्री डटआव थुना होदो थ्री डटआव थुनानै बेबायदि पेज फैगोन आरोना नोंनि गावनि एकाउन्टनि बेबायदि पेज फैनानै नोंथांमोना गाहायाव लांनांगोन गाहायाव लाङै नै बेहाय नोंथांमोना कुइसन मार्क होना हेल्प होननाय बेहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन बेहाय क्लिक खालामनानै नोंथांमोननि गेजेराव बेबायदि इन्टारफेस फैगोन आरोना इन्टारफेस फैनानै नोंथांमोना बेहाय माखासे फेसबुकनि फिचारफोरखौ मिन्थिनो हायो आरो नोंथांमोना जोंना टपिकआ जाहैबाय फेसबुकखौ माबोरै डिलीट खालामो ना ओंखायनो नोंथांमोना बेहाय चार्ज खालामनांगोन आरोना बेहाय चार्ज बार अपशन ब्लेंक दंना बेहाय गुफुर बेहाय नोंथांमोना माने क्लिक खालामना होदो बेहाय खनसे क्लिक खालामना होदो आरोना बेहाय क्लिक खालामना होनानै नोंथांमोना बेहाय लिरना होनांगोन डिलीट फेसबुक एकाउन्ट होनना लिरना होनांगोन डिलीट फेसबुक एकाउन्ट होनना लिरनांगोन आरोना डिलीट फेसबुक एकाउन्ट ओमफ्राय नोंथांमोना चार्ज खालामना होदो नै गाहायाव चार्ज अपशन दंना बेहाय चार्ज खालामना होदो ओमफ्राय बेहाय नै फैखाबाय आरोना डिलीट फेसबुक एकाउन्टना फेसबुक एन्सार फैदों नै एन्सारा जाहैबाय बेहाय माने बेबायदि लिरना होनायाव बेजों रिलेटेड थानाय माखासे कुइसनफोर फैदों आरोना हाउ डु आइ पार्मानेन्टलि डिलीट माय फेसबुक एकाउन्ट बेहाय क्लिक खालामना होदो बेहाय क्लिक खालामना होनानै बेबायदि फैबाय नै हाउ डु आइ पार्मानेन्टलि डिलीट माय फेसबुकआव आं गावनि फेसबुक एकाउन्टखौ माबोरै डिलीट खालामनो हायो बेनि सोमोन्दै माने बेहाय लिरनाय दं आरो नोंथांमोना बेहाय गाहायाव बोखोनो व्हाट इफ आइ डोंट वान्ट अल माय नोंथांमोना बेहाय फैनांगोन आरोना you can बेहाय फैनांगोन नै बोरलै you can take a break from Facebook नोंथांमोना बेहाय साननैसोनि थाखाय डिएक्टिभ खालामनो हायो आरोना टेम्परारिलि डिएक्टिभ खालामना दोनथ'नो हायो फेसबुक एकाउन्टखौ when you temporarily deactive on your account people माने मानसिफ्रा नुनाय नङा आरोना people would not be able to see or go to your Facebook profile नोंथांनि फेसबुकआव हाबहैनो हानाय नङा आरोना your profile post and video will not be deleted नाथाय नोंनि फेसबुकनि फट' भिडिअफोरा दानजानाय नङा आरोना नाथाय मानसिफ्रा टाच खालामना मोननाय नङा आरो नोंथाङा जुदि बेखौ पुरा पार्मानेन्टलि डिलीट खालामनो गोसोब्ला नोंथाङा बेहाय फैनांगोन आरोना हाउ डु आइ पार्मानेन्टलि डिलीट माय फेसबुक एकाउन्टनि बेहाय लिरनाय थाबायनो हाउ डु आं माबोरै गावनि फेसबुक एकाउन्टखौ पुरा जुगनि थाखाय डिलीट खालामनो हायो बेहाय आरो नोंथाङा बिफोर डिलीट खालामनायनि आवगायनो नोंथाङा जुदि नोंथांनि फेसबुकआव माबा मोनसे इनफरमेसनफोर दंब्ला नोंथाङा बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन बिफोर डिलीटिं योर एकाउन्ट you maybe want log in and download a copy of your information नोंनि फट' भिडिअ बायदिफोरखौ इनफरमेसनफोरखौ नोंथाङा गोसो बायदियैनो माने डाउनलड खालामना लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोना पार्मानेन्टलि डिलीट खालामनो थाखाय पुरा पुरा डिलीट खालामथारनोब्ला नोंथांमोना बेहाय टेग हियाराव नायगोन टेप हियार to permanently delete your account log into your account and tap here बेहाय थुनांगोन दै नै बेहाय थुना होदो बेहाय थुनानै deactivating or deleting your account फेसबुक एकाउन्ट बेहाय डिएक्टिभ मोनसे दं ओमफ्राय गाहायाव डिलीट दं आरोना बेहाय डिलीटआव होदो
टिकमार्कखौ दे बे गोजौआव थायो टिकमार्कआ ओमफ्राय गाहायाव टिकमार्कआव होदो ओमफ्राय बे कन्टिनिउआव थोना होनानै नोंथांनो मा रिजननि थाखाय नोंथाङा बेखौ डिलिट खालामनो नागिरदों बेखौ नोंथांनो सोंगोन आरोना नोंथांमोना गोसोबायदि बेखौ होआब्लाबो जायो ओमफ्राय नोंथांमोना बेहाय कन्टिनिउ डिलिट बेयाव थोना होबो डाइरेक्ट ओमफ्राय नोंथांमोना आरो बेबायदि फैगोन पार्मानेन्टलि डिलिट एकाउन्ट बेबायदि फैबाय ओमफ्राय गाहायाव बिफोर डिलिटिं नोंथांमोना डिएक्टिभ एकाउन्ट आरो खनसेबाव बे अपसन फैगोन ओमफ्राय नै नोंथांनि इनफरमेसनखौ नोंथाङा डाउनलड खालामना दोननानै फट'फोरखौ डाउनलड इनफ'नि बेहाय थुना होब्ला डाउनलड जागोन आरोना ओमफ्राय बे फैफिनबाय नै बे खनसेबाव वाइट जास्ट वाइट डिलीट फेसबुक एकाउन्ट फेसबुक स्पिडआव थांगासिनो दं आं एबार नैबेहाय बे थांफिननि दे बे स्पिडआव थांसै आं डिलिट कन्टिनिउ बेहाय फैबाय ओमफ्राय बेहाय डाउनलड इनफो थुनानै नोंथांमोना बिजा डिलिटआव थुनानै बेहाय खनसेबाव नोंनो बिगोन आरोना फेसबुकनि पासवर्डखौ खनसेबाव बिगोन ओमफ्राय बे पासवर्डखौ नोंनि फेसबुकनि पासवर्डआ मामोन बेखौ थुना होनानै नोंथांमोना बेहाय कन्टिनिउ थुना होबानो जाबाय आरोना नोंथांनि एकाउन्टआ पुरा पार्मानेन्टलि डिलिट जाबाय बेहाय आं बेखौथ' डिलिट खालामा ना नोंथांमोना बेहाय पार्मानेन्टलि डिलिट खालामनो गोसोब्ला नोङो पासवर्डखौ गोसोबायदि होना होदो होमब्लानो माने नोंथांनि फेसबुकआ पार्मानेन्टलि डिलिट जाबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ माबोरै नांखो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव जुदि नोंथाङा बोरैबा आंनि चेनेला गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव अके लोगोफोर बाय गोदान भिडिअआव लोगो मोनलायसिगोन ना मा होनो अके